दिनैनि नैबे फुंबिलि समाव आं खगेन बर' केपिडान स्टुडिअ आङो नावकाताव दोङो नालाय बे केपिडान स्टुडिअखौ आं लानानै दिनै बै नाग्रिजुलिनि खाथबारि खाथियाव थानाय एल पि स्कुलाव आं दिनै बेयावबो गायसनफैदों केपिडान स्टुडिअखौ लानानै बेयाव बे फरायसालियाव आङो गोबां माने मोजां नांदों गार्जेन छात्र गथ'फोर फैदों माने 10-20 दिननिफ्राय 60 जन 70 जनसो एडमिसन लाबाय दङ आरो उनाव लाबावगोन ओंखायनो माने जायफोर जुदि गार्जेनफोरा नैबे खाथबारि एरियानि ओनसोलनि नाग्रिजुलि ओनसोलनि सोरबाफोर गथ'फोरखौ डान्सआव एडमिसन होनो गोसो जादोंबा बेयाव 4 बोसोरनिफ्राय 18 बोसोरसिम एडमिसन लानाय जागोन बेयाव हिप हप डान्स आरो क्लासिकेल डान्सखौ आं फोरोंनाय जागोन ओंखायनो बेयाव नोंथांमोना एडमिसन लानो हागोन आं गोबां बेनार पस्टार मारिदों आंनि नाम्बार दङ बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै आरो उनाव नेक्स्टआव रबिबारै एडमिसन लानानै क्लास खालामनो हागोन बेयाव सानफ्रोमबो थाबाय थागोन जों बेयाव रबिबाराव क्लास खालामबाय थानाय जागोन मासाव खनब्रै लागोन जोङो क्लासखौ बे खेनाखौ आं बुंनानै दोनथ'नाय जादों नाग्रिजुलि खाथरबारि एल पि स्कुलाव केबि स्टुडिअ डान्स सिखायो दिनै फार्स्ट उद्बोधन खालामदों बेयाव जोङो मोजां मोननानै जों गामिनि गथ'फोरा गासैबो फैनानै बेयाव बाहागो लाफैनायखौ नुबोदों आरो जों जोबोद मोजां मोनदों जों बेयाव होनानै उनाव मोजाङैनो मोजां जाफुंसारगोन होननानै जों आसा फारिनाय थाबाय।